जों बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय गावजों गाव हिंसा जालायनाय। बियो आंनिख्रुइ देरसिन बा जौगासिगोन, आंनिख्रुइ बांसिन गोरोंसिन जालायसिगोन। हिंसा जालायनाय, जेलेस खालामलायनाय, मेगन सालायलायनाय आरो एसे देरोब्लानो एटिट्युड जालायनाय, बे हुदाया जोंनि बर' हारिनि गेजेराव थुम थुम एकदमबारे दोसोनानै दंजोबो। जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर' हारिनि लामाया जौगाहां जासेयावबो गावजों गाव नांलायनायनि खमलायनायनि गेजेराव नों गाज्रि मानसि, नोंनि थाखाय नङा बे सिदा, आंनिसो थाखाय। बे मानसिया एसे जौगाबाथाय बेखौ मेगन सानानै बायदिसिना बिनि सायावहाय मेमेस बानायनाय। नों बिटिआरनि चिफ जानो समाया, आंसो समायो। बे ओरैबायदि जाखर जाबाय, बे एसेबांखिनि जाखर जाबाय। नों ख्रिस्टान धोरोमनि मानसि, नों हिन्दु धोरोमनि मानसि, बायदि बिथिङाव बुङै बुङै दिनै गावजों गाव जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा, सुबुंफ्रा मा जालायदों, बैखौ नांथाबना टपिकखौ बिनि सायाव नायै नायै जौगानायनि लामायाव थासेयावबो जों गाहायावनो जाना दङ। अब्लाबो आं दिनै गोबां गोसोआव गोजोननाय मोन्दों। बे पेपार वर्क जागोन ना जाया बेथ' जाखानाय नंखाया, मानो होनोब्ला बे हिस्टोरिया हिस्टोरिखा, नङा होमबा? अब्लाबोथ' बुंजादों। बिनि थाखायनो आङो मानाव गेदेर आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ थेंक्स जासियो, जे बिथाङा जे जोंनि बर' हारिनि जे सिगांनि जे पावार एबा जोंनि बे आसाम सिङाव थानाय हा दंमोन, बे कार्बिनि हा दंमोन, राभानि हा दंमोन, बर' जाथिनिसो हामोन, जेराव दायो दास कलिता जेसेबांखिनि दङ बे बर' जाथिनिसो हामोन होननानै बिथाङा बुंनानै होदों, आरो जायखौ आंनि गोसोआ गोजोननाय मोनबाय। आरो बे बाथ्राखौ बुंनानै होनो हादों माने BTCनि CM श्रीजुत प्रमद बर' सारजों लोगो जानायनि उनावहाय बे बाथ्राखौ बुंदों। बिनिखायनो आङो BTCनि CM श्रीजुत प्रमद बर' सारखौबो गोजोननाय जासिबाय आरोना। बिटिआरनि एकर्डआ लासै जादोंब्लाबो नाथाय आं बांसिन गोसोआ गोजोननाय मोन्दों जेब्ला जाय जोंनिमोन बे बाथ्राखौ दिनै नङा होननानैबो बुङालासिनो थानो हायाखै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय जानांगौ, नङा होमबा? स' आंनि गोसोआ गोबां गोजोननाय मोनबाय। स' जों बिनिफ्राय आरो देरसिन जोंनि खामानिया जाहैबाय जों गावजों गाव फोथायलायनानै थानाय, गावजों गाव खौसेथि जालायनाय, गावजों गाव हिंसा जालायनायखौ गारनांसिगौ। आरो लोगोसे बै एसे देरबाय मदद खालामालासिनो गुबुन जातिखौसो मदद खालामो, गुबुन जातिखौसो वेलकाम खालामो। बाट गावनि गेजेरावनो, गावनि जातिनि गेजेरावनो हासारा ओरैबायदि मोजां दङ, मिथिबायना? हासारा ओरैबायदि मोजां दङ, बिफां फुलिया ओरैबायदि मोजां दङ, नाथाय गावनि जायगायावनो एसेबां मोजां मोजां बिफां फुलि दङ आरो बेयावनो हासार होनानै बैसोर बिफां फुलिखौ मोजां बानायसिननो हायो। बे बाथ्राखौ जोंनि बर' हारिया माब्ला बुजिगोन आं जेबो मिन्थिनो हाया, आं जेबो बुजिया। आरो जों बे समखौ नेनानै दङ। जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्ला, लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गासैबो, आरो जोंनि बर' हारिनि गासैबो जाम्बा जाम्बिबाबो, लेखा रोङाब्लाबो गासैबो मानसिफ्रा नायब्लानो बुजियो मा जाथाय जागासिनो दङ। रावबो बुजियालासिनो थानाय नंला आरो बुजिलांगासिनो दङ। बेनिखायनो सोलायनाया जोबोद गोनांथार। थेंक इउ स' माच।